Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दा फाइनाली गुड न्यूज़आ बेनो पोस्ट अफिस नि सेकेन्ड लिस्ट दा रिजल्ट दा फाइनाली फैबावबाय सो नोंथांमोना माब्रै चेक खालामगोन होनोब्ला जों फैनांगोन अफिशियेल वेबसाइटआव इंडिया पोस्ट अफिसआव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजल्ट चेक खालामनो हागोन दा लिंकआव नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव होना दोनदों डाइरेक्ट फैनो हागोन आरो नोंथांमोना नङाब्ला जास्ट नोंथांमोना गुगोलाव थांनानै बा क्रोमआव थांनानै जास्ट लिरनांगोन GDS सो बिदिब्ला जों थांनिफ्राय जास्ट जों बेयाव GDS लिरबाय एन्ड बेयाव लिरनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट सार्च खालामना होदो सो बेनिफ्राय फार्स्टनि अपसन GDS अनलाइन बेयावनो नोंथांमोना क्लिक खालामदो एन्ड क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि पेजआव ओपन जाफिनबाय नै एन्ड बेयाव सो नोंथांमोना माखासे अपसन मोनदों जे गोजौआव माखासे लिस्ट अफ सर्ट लिस्ट ओंखारदों बेखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा नायनांगोन डाइरेक्ट जोङो आसाम स्टेटआव जों नायनांगोन सो बेखायनो आसामाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि माखासे सार्केल दङ बेखौ नोंथांमोना नायदो सो बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव मोनसे मोनदों निउ मोनसे मोनो अपसन बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन सर्ट लिस्ट मोनसे दङना सो बे गाहायाव फैनानै नोंथांमोना बे सर्ट लिस्ट केन्डिडेटआव खनसे क्लिक खालामना होदो देन बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हायो सो बेखायनो जों बेयाव क्लिक खालामबाय एन्ड खालामनाय लोगो लोगो आसाम स्टेटआव फिन खनसेबाव क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय जों रिजाल्टखौ मोननै अपसन मोनदों जोंनि गोदान रिजाल्टआ जोंहा सेकेन्ड लिस्टआ बाट जों फार्स्टखौ नायोबा जों फार्स्टखौ नायनो हागोन जोंनो बेखौ नांला बे जाबाय फार्स्टमोन सो दानिया जोङो सेकेन्ड लिस्टखौ नायनांगोन बे सेकेन्ड लिस्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो बेनिफ्राय रिजाल्टआ एसे चेन्ज जादों दा पोस्ट अफिसआ एसे चेन्ज जाबाय नै बे जाबाय नोंथांमोननि जायनोखि नोंथांमोना माखासे सिलेक्ट जाबाय सो बेयाव नोंथांमोना 21 एप्रिलनि सिगां नोंथांमोना बे समसिमहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय थांनांगोन डिभिजनाव सो बेखायनो नोंथांमोना चेक खालामदो मेल एबा SMS नोंथांमोना हरनाय जाबाय दिनैनिफ्राय सो चेक खालामदो दा लोगोफोर बेयाव माखासे काट अफ थांदों बेनिफ्राय बेयाव केन्डिडेट नाम गैला चेन्ज जाबाय दा बेयाव सार्केल थागोन बेनिफ्राय अफिस थागोन पोस्ट नेम थागोन बेनिफ्राय कास्ट थागोन बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन नाम्बार थागोन बेनिफ्राय पार्सेन्ट थागोन आरो लोगोसे नोंथांमोननि डिभिजनाव थांनानै डकुमेन्ट्स भेरिफिकेसनखौ नोंथांमोना खालामनांगोन बेयाव दङ सो बेबायदि आरो नोंथांमोना ST OBC बेखौ नायदो जे चेक खालामदो नोंथांमोननि रेजिस्टार नाम्बारा दङना गैया ST वाइसआवहाय दा बबे सार्केलाव नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय चेक खालामदो दा बे लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा बेबायदि थांदों हमना ला ST वाइसआवहाय हमना ला 88 गाहाम थांदों 83 गाहाम थांदों 90 गाहाम थांदों बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना जाहाथे रिजाल्टखौ चेक खालामो सो बेनिफ्राय SSC SDआबो सेकेन्ड लिस्ट फैनानै चान्सेसा दङ मानोना जेब्ला सो फिजिकल टेस्टआव जुदि मेक्सिमाम जुदि क्वालिफाइड जायाबा हमना ला नेक्स्ट टेस्टनि थाखाय मेडिकेल टेस्टनि थाखाय जुदि नांगौसेबां जायाब्ला सो नेक्स्ट टाइम सेकेन्ड लिस्ट फैनायनि चान्सआ थायो मानोना बे सेकेन्ड लिस्टआ सिगांबो फैदोंमोन 2014-15आव अब्ला सो नोंथांमोनाबो थिग बेबादि चान्स मोननो हागौ आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो SSC निफ्राय सो नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन आरो लोगोसे एडमिट होयोब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन